लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जथाय खौरां लाबोदों। सानजौफुनि समाव नोंथांमोननिसिम गोबांथार खौरां फारियै नोंथांमोन नायलांगोन होननानै आसा थिबाय। जोबजासिम नायलांबा नुनो मोनगोन मोनफ्रोमखौबो आरो मिथिनानै सांग्रांथि जानो हानाय जागोन। बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना कर'ना भाइरासनि सायाव रंजानाय मोनदों सासे सिख्लाया। सावगारियाव नुनाय सिख्लायानो बिथाङा टिकटक भिडिअ खालामजायो होननानै बिथाङा कर'ना भाइरासखौ खैफोदनि समावबो गावखौ कर'ना होनना लाना भिडिअ बानायनाया बयनिबो सोंखारिनाय मोनदों। भिडिअआ सोंखारिथाव जादों, जायखौ बर' हारि हिसाबै आंबो लाजिनाय मोनदों आरो खावलायदों भिडिअ बानायगिरि बिनानावा जाहाथे साननानै भिडिअखौ बानायो। बेजोंनो लोगोसे आरोबाव जाहाथे गुबुना बेबायदि सोंखारिजाथाव हाबा मावा बेखौ खावलायबाय। गावखौ कर'ना होननानै कर'नानि इंगित खालामनानै बिथाङा जोबोद मिनिथाव आरो लाजिनांथाव मोनसे खैफोदनि समावबो बेबायदि भिडिअ खालामदोंमोन। नोंथांमोनहा बिथांखौ फेसबुक बा गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ। बेनिफ्राय नुनो मोनदों कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो खहाखौ लानानै भारतनि सान्थ्रिफोरनिफ्राय अनसुंथाइ होदों। दा बेयाव नुनो मोनदों हादर नाङैनो बा मुलुगनाङैनो कर'ना भाइरास साग्लोबनायजों खैफोद जानाय लोगो लोगो गुबुन गुबुन सुबुंफोरा अनसुंथाइ होनायजों लोगोसे CRPF हान्जा बिथांमोनहाबो प्राइम मिनिस्टार नेशनेल रिलिफ फान्डआव गासै 33 crore and 81 lakh रां अनसुंथाइ होबाय होननानै ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जथायनानै होफानाय जादों। बेनिफ्राय बेंगालराव थानाय बर' फिसाफोरा जिंगासिनो नाङा। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होदों बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन फेसबुक पेजनिफ्राय। बिथांमोननि गेजेराव नैबे सासे नोंथांमोननि सावगारियाव दिन्थिनाय बिथाङा फोरमायनानै होदों दि बेंगालराव थाफैनाय जायफोर बिथांमोनहा आसामसिम फैफिननो हायाखै, खामानि मावहैनायानो जा गुबुन गुबुन बेरायहैनाय दावबायहैनायानो जा, जायफोरा जेंनायाव गोग्लैथारनानै दङ बिथांमोनहा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि मदद लानो हागोन होननानै बिथाङा गोबां खोथा बुंदों। दा बेनि सायाव बिथांमोनजों सुबुरुन लानो थाखाय बिथांमोनहा गावसिनि माखासे जानबुं नाम्बार बा मबाइल नाम्बारफोर होदों। दा बे कन्टेक्ट नाम्बारफोराव नोंथांमोनहा जायफोर बिथांमोना खैफोद जानानै दङ बा जिंगा गोलैनानै दङ बेंगालरनिफ्राय बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै नोंथांमोननियाव कल खालामहरनो हानाय जागोन। नोंथांमोनहा स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय। नुनो मोन्दों बेफोर नाम्बारफोरखौ। दा बेनिफ्राय नुनो मोन्दों फारियै चिरां जिल्लानि थाखाय गाहाम खौरां। चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ माखासे खोथा अर्डार होदों बा नटिस होदों जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय दखान बा स्टरफोरा फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम खुलिनो मोननाय जागोन। नाथाय दावबायारि बिथांमोनहा बा नोगोरारि बिथांमोनहा गारि मटर सालायनो मोननाय नङा होननानै नोंथांमोनहा बेखौ स्क्रिनशट खालामनानै नायनानै लाब्ला नुनो मोननाय जागोन। फारियै नुनो मोन्दों बाहाय दैलि नैबे ससे गेजेरनिफ्रायल' नोंथांमोनखौ फरायनानै होनो नागिरदों। दैलि फ्रम 10 AM to 1 PM बेखौ नुनो मोनदों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ सांग्रांथि हिसाबै लानो हानाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोनदों कर'ना भाइरासजों भारताव बन्द थानायाव खहा सुफुंनो हादरनि रांखान्थि मन्थ्रिया अर्थात निर्मला सीतारामन बिथाङा 1.70 crore रां फोसावबाय। दा बेखौ जोबथा थाखोनि नोगोरारिया बोरै मोनफुंगोन बेखौ साननो गोनां आरो बे अनसुंथाइखौ बर' हालामाव राजखान्थियारि महर होनो मोनै बायदि जों साफ्रोमबो नोगोरारिया नोजोर होनांगोन। बेखौ आङो खावलायहरनाय जाबाय। बेनिफ्राय नुनो मोन्दों बर'नि सायाव इनाय बेखौ आं नुनो मोन्दों सासे मानसिनि बिथां सन्जय बसुमतारी बिथाङा मैया फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन। दुखुनांथाव खौरां बाथ्रा होनदों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सालायखाथि हालामनि गिलाबारि गामिनि श्री बिष्टु दैमारिखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुथारनानै आरो बिफाङाव बेबायदि खाबथानानै गालांदों होननानै नोंथांमोननि सिगाङाव सावगारि दिन्थिनाय बायदि खालामनानै गालांनाया जोबोद दुंहाव थासारि होननानै बुंदों आरो बेखौ सोरबाया गुबुन नेगेटिभ साननो नाङा, बेयो हारसिं सुइसाइड नङा होनदों। बिथांमोननि कमेन्ट्सआव गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों। बिथाङा बुंदों सोरबा बुथारनायसो दंबाबो दं, दागोबो दं, रिपर्टआवबो बुथारनायसो मोनबाय होननानै नोंथांमोननि सिगाङाव बेहाय सावगारियाव नुनो मोननाय जादों। नैबे कमेन्ट बक्सआव बिथांमोननि कमेन्टखौ लानानै नोंथांमोननि दिन्थिनाय जादों। दा बेनि थाखाय बे जेखियानो जाया थासारिया दा दुंहाव, बेनि थाखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायनाय जादों जाहाथे साफ्रोमबो सांग्रां जायो खैफोदनिफ्राय बारग'नो। मानो होनबा गुबुन हारि बिथांमोनहा जों बर'नि सायाव जेब्लाबो माबे समाव खैफोद जागोन बेखौसो जमनानै थायो। बेनि थाखायनो खैफोद जायोबाथाय बिथांमोनहा सान्स बा खाबु लानानै इनाय हाबा मावनाया जाबाय थायो। बेनि थाखायनो साफ्रोमबो सांग्रां जा। बेनिफ्राय नुनो मोन्दों भिलेज लकडाउननि मुङाव गामिनि लामा खाथेनाय एबा फांथेनाया खहा गोनां। नोंथांमोनहा सावगारियाव नायनानै बुजिनो हादों जानांगौ। दा बावैसो सिगांनिफ्रायनो लकडाउन फोसावनायाव मोनफ्रोमबो गामि नङाब्लाबो बर' हालामनि गुबुन गुबुन गामिफ्रा
गावबा गावनि गामिखौ औवा बा गुबुन गुबुन गेट होनानै खाथेनानै दोनदों आरो लकडाउन होननानै फोसावदों। बिथांमोननिसिम माखासे डिमेरिट्सफोर दङ। दा बे डिमेरिट्सफोरखौ बिथांमोनहा नायनानै नुनो मोन्दों जानो हागौ सावगारियाव। माब्लाबा इमारजेन्सि भेहिकेल बा इमारजेन्सिनि थाखाय बिथांमोनहा ब्लक खालामनानै दोननाया खैफोद गोनां, जाहाथे बिथांमोनहा बेखौ मिथिनानै लायो। आरो फारसेथिंजाय सुबुंखौ होथेनो हादों होननानै बिथांमोनहा साननानै लानो नाङा। गामियाव लामाजोंल' थाबायजायो बे नङा, बेयो पसिबोल नंखाया। गामियाव हाबनो थाखाय गोबां लामा दङ, बेजोंबो बयजोंबो थांनो हागोन। बिनिखायनो बियो सल' जानो नागिरो। बिनि थाखायनो नोंथांमोनहा बेफोरबायदि हाबाखौ खालामालासै बा खालामोबाबो मोनसे आब्रुथि खालामनाया मोजां, जाहाथे बेवहाय सुबुं नेनाय बादि राहा लानो गोनां। जेरै खाथेयोबा सुबुङा बेवहायनो थाथारनांगोन, मानसिफोर थाथारनांगोन, जाहाथे गेटमेन बादि। दा बेयो अब्लासो बियो थिग जागोन। नाथाय खाथेनानै दोनलांनानै रावबो थायालासे गावबा गाव न'आव एरसोनानै थाहैजोबोबा बियो जाथाव नङा। नोंथांमोना सावगारियाव नायनानै बुजिनो हाखाबाय जानांगौ। बेनिफ्रायनो नुनो मोनदों कर'ना भाइरासजों थैनाया बांथारबाय। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव मैयासो आं आपडेट होदोंमोन। मैयानि समावसो 4 लाख सामथिं दंमोन। दा नोंथांमोननि सिगाङाव बाहाय नुनो मोन्दों दिनै 27 थारिखआव नोंथांमोना नुनो मोन्दों गासै कर'ना भाइरास केसेसआ 5,32,263 जाहैबाय। आरो थैनाया मैयासिम एसेग्राब नङामोन, दिनै 24,090 जाबाय थैनाया। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बयबो साफ्रोमबो सांग्रां जा, सोरखारनि बिथोनबारिखौ मानिनानै सोलिब्लानो जाबाय। दा बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थायो हिसाबै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा खालामनो हागोन। डिसक्रिपसन बक्सआव हाबनानै गुबुन गुबुन भिडिअ नायनो हागोन। इन स्क्रिनाव जाखांफैनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनो हानाय जागोन। गुबुनखौबो सांग्रांथिनि थाखाय नोंथाङा शेयार खालामनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।